Hey guys, खुलुमबाय नोंथांमोना माबायदि दङ आसा खालामो मोजाङैनो दङ स' आं नोंथांमोननि थाखाय गोदान दिनै रिएक्सन भिडिअ लाना फैदों स' जालांबाय था मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ ना होनबा मा गोदान गोदान ल'जेखौबो बे गोजामा बाहाय गोजामा जोबाखै बियो जोबाखै मोजाङै सेरनानै ला बे फैखाया दा बे फैखाया एब्लायबो गोदान गोदानल' नागिरनानै बे गथ'आ जिनिसफोरखौ बे जाद्रि खालामजाया मोजाङै सेरनानै ला dan jadi muri di perkam na hayal na ai mainaव साखाथिना हरफिनलाय फिल्म फोर बानायाखै ना बानायबानो जायो दा सानसे बानायाखैनो मानोबा बानायाखैथाय फिल्मखौ बानायबानो जायो बानायाखै माइनाव मा होमबा साखाथि जानो थिनदों आङो बिदि मबाइलल' सेरबाय थाबा जाया 아이고! 지금까지 하는 거 막 하나야 돼. 지금 빨리 불안해야. 현현등 점등. 그잖아. 아, 러. 뭐 하버려? 나 캐캐캐라래. 댄서 무리 받고 하냐 나. 오리네 스네스풀 오리는 뭔내 발지 바하이 나게 타들래 내 최고 좋다. 제브 비자. जोंदि फिफाया बेसे खस्थ' खालामनानै जाहोबायो बेसे मा खालामनानै जिनिसफोरखौ मोनबानो जायो मोनजाबानो जायो नोंसिना जोंदि बेसे खस्थ' खालामनानै जाहोयो जोंसो मिथिगौ बे आलुआ हाहै आलुआ आलुखौ मा बिदिनो एफाबजोबखो नोंलाय आलुनि दामखौ नों मिथिगौ बेसे लायो मालाबा बाजार खालामफेरखो नोङो आयौ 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 ओरैनो मोननायखाय लाब्लाब साब्लाय बे गथ'आ माबायदि जाहोनांगौ जागौ बायोलां बिदि बुंबाय थाबा आलु बाथोन दा आंनिल' आरो जेबो गैया आयो फिसालाय जेबो बानायफ्लाङासै आंबो मा जानो सानदोंमोन माइनाव फिसा चिकेन बाटार मसाला दाउ एवनाय ना बिखा एवनाय अनलाइनाव अर्डार हरबानो जायोना सुइगि ना मागि हरदो दे